चिरां जिल्लानि हाथिसार प्राइमारि कमिटि बिपिएफनि बानजायनायाव 14 नं चिरां दुवारनि दादगारि बिपिएफ प्राइमारिनि मावख'आव मोनसे गेदेर जयनिं हाबाफारिया गाजा गोमजायै जोबनानै थाङो। बे हाबाफारियाव बिटिसिनि बारग' डिप्युटि चिफ खाम्फा बरगयारी आरो 14 नं निसिमा बियाबनि एमसिएलए जेम्स बसुमतारीजों लोगोसे ब्लक आरो प्राइमारि बिपिएफनि बिबानगिरिफोरखौ गोगोमैनो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। खौरांगिरिफोरनि सोंथियाव इउपिपिएल सरकार आरो इएम रनजित बसुमतारीनि सायाव गोख्रों रावजों खेंफोरथि होयो बिटिसिनि बारग' डिप्युटि चिफ खाम्फा बरगयारीआ। दादगारियाव जोंनि थांनाय 2020 सननि इलेक्शनाव गोबां जोंनि मानसिफ्रा इउपिपिएलनि जि परिबर्तननि खोथा बुंदोंमोन आरो बायदिसिना सुबिदा होनायनि खोथा बुंदोंमोन, जेरैहाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होगोन, न'खर न'खर साख्रि होगोन, फैसा रानगोन, बेफोरबायदि बुंनायाव गोबाङा इउपिपिएलनो भट होदोंमोन। दा 3 बोसोर थांनायनि उनाव बिथांमोनहा नुबाय इउपिपिएलआ बे ओनसोलाव खामानि मावनायनि जेबो आसुनिखौनो लायाखै आरो रायजो राजाफोरजों मोजां सम्पर्क गैया, गावसिनि मोननाय मोनैखौल' लानानै बेस्थ' जायो। बिनि चेयारमेन, बिनि मेम्बारफ्रा नोंनि PMAY-निफ्राय खेबनै खेबथाम फैसा लाबाय, रेशन कार्ड बानायब्लाबो फैसा लायो आरो जब कार्ड बानायनो होनब्लाबो फैसा लायो। माने सब फिसा फिसौ साख्रि माबानिफ्रायनो माबा मोनसे सार्टिफिकेट बिहैब्लाबो फैसासो बिग्रोयो। बेफोरनि थाखाय अतिस्थ जाबाय रायजो राजाफ्रा। दा ओंखायनो बिपिएफआव दैदेनगिरिफ्रा जइन जाफैदों। बिथांमोनहा बे ओनसोलाव इउपिपिएलनि जानानै थैथाब थांथाब खामानि मावनायमोन। कमल बसुमतारी होननाय सासे बियो एबसुनि प्रेसिडेन्टबोमोन आरो बेजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोना फैदों आरो जायफ्रा दिनै फैनो हायाखै 1 माससोनि उनाव फैगोन। गेरेंगा बिथाङा माखासे खोथा नोंथांमोननि सायाव बुंबाय थानायखौ नुनो मोनदों, नोंथांमोनखौ इउपिपिएल दलाव हाबगोन होननानै बेसेबां सैथो? बेनि उत्तरखौ जोंहा एमएलए रबिराम नार्जारिया अलरेडि होबाय। आं आरो बिनि सायाव बुंफिननोबो लुबैयाखै। आं दहाय रायजो राजाफोरजों रायज्लायनायाव बे खोथाखौनो बुंदों जे रबिराम नार्जारिया बिथांखौ बुंबाय जे बिनि खर'आ बेलेन्सआव दंना गैया। जुदि ओरैबायदि नुयो जे बिथांनो ट्रिटमेन्टनि प्रयजन दं, गतिके सोरबा साइकियाट्रिस्टनाव थांनाया प्रयजन दङ। बे खोथाखौ रबिराम नार्जारि एमएलए स्वयं बिथांखौ बुंबाय। आंखौ आगोलावनो बुंग्रोदों परबत जरायाव जे गावलायनो परबत जरायाव इउपिपिएलनि जानाय दारायसिगोन आरो आंनो चिरां दुवार समस्तिखौ हगारलांसिगोन, आंलायनो इउपिपिएलनि केन्डिडेट जानानै दारायगोन। आं सोर आरो बिथाङा सोर, रायजो राजाया बिजिरगोन। हाग्रामाया सोर, बिथाङा सोर, रायजो राजाया बिजिरगोन। हाग्रामानि जि कन्ट्रिबिउसन समाजाव बिथांनि जि खामानि मावनाय, बिनि कम्पेरिजनाव जाहा रनजित बिथाङा माबाखौ हाग्रामा बिथांखौ जुदि मैदेरजों रुजुयो अब्ला आं सानो बिथाङा मासे मोस्रोमबो नङा बिथांनि कम्पेरिजनाव। साननैसो सिगां आसामनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मखौ इउपिपिएलआव हाबसिगोन होननानै बुंदों, खोनानो मोनदों खौरां बिजोङाव। जुदि गमामायै हाबोब्ला बिपिएफआ माबा मोनसे खहा जागोन नामा? हाबा। चन्दन ब्रह्म बिथाङा बिपिएफ दोलोखौ नागारनानै थांग्रा बेक्ति नङा, बिथाङा बेहायनो थागोन। प्रमद बर' बिथाङा नोंथांमोननि दोलोखौ बा नोंथांमोनखौ फांसेबो बिफां गायलाङाखै होननानै बुंदों, नोंथाङा जों बिफां गायलाङाखै, बिफां गायलाङाखै जोङो। अब्लालाय रायजो राजा जोंनो फरेस्ट डिपार्टमेन्टआ खोन्थागोन मानासखौ सोर रिभाइभ खालामखो, मानासखौ जों बोरै बेहाय बासायखो, कचुगाव, हल्टुगाव, बे हाग्राखौ जोङो बोरै बासायखो। खिन्थु बिथांमोननि दिनाव दंफां गायदों ना दंफां फोजोबदों? नोंथांमोना थां सिङाव, प्रमद बर'आ थां हाग्रायाव। दिनै 20 स्कुवेर किल'मिटार 30 स्कुवेर किल'मिटार हाग्राखौ बे हन्डा मेसिन लानानै दंफां हाफायनानै ट्रेक्टरखे ट्रेक्टर सानसेनि गेजेराव हरसेनि गेजेरावनो 30 कन 50 कन ट्रेक्टर लानानै थांनाय आंनि समस्तियावनो 19 कन दंफां मिल बानायनाया मानि प्रमान? बिथांमोना 3 बोसोराव जेबो खामानि मावनो हामाराखै नोंथांमोननि नुनायाव? 3 बोसोराव दिनै बिटिसिखौ धंस' खालामबाय। जोङो बुंगासिनो दं 16टा डिपार्टमेन्टखौथ' हरखाबाय। बे 16टा डिपार्टमेन्टनि सायाव बिथां प्रमद बर' बा इएम बिथांमोनहा एमसिएलए बिथांमोनहा जेबो आखाइ गैया।
आरो बेखौ नङा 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 होनबाय थायो नोंथांमोनहा जार्नालिस्ट जानानै बेखौ एसे रिसार्च खालाम दिनै सासे चौकिदारखौबो पस्टिं खालामनांगौबा ट्रेन्सफार खालामनांगौब्ला जोंनि बिटिसिनि सेक्रेटारिफ्रा हाया जोंनि इएमफ्रा हाया चिफ सयं बिथाङा हाया डिसिआल' हायो नोंनि स्किम हमनांगौ एडुकेसननि स्किम नोंनि एग्रिकालसारनि स्किम नोंनि हेल्थनि स्किम डिसिनि बादै रावबो हाया बे मा जाखो डिसिआथ' नोंनि आन्दाराव गैया आरो दा मोनसे अर्डार दिहुनदों आसामनिफ्राय बेखौ जुदि बिटिसि गभर्नमेन्टआ आरो मानिबावो अब्ला जोंनाव जि बिटिसिना साख्रियालफोरनो बेथन होनो हानाय क्षमता जों जे बेथन होयोमोन बेवहाय हाबनायनि गुबै जाहोना मानि थाखाय नोंथांमोना जे जोङो दिनै बिपिएफ हान्जायाव जयनिं जाबाय बेनि गुबै जाहोना जाहैबाय इउपिपिएल जि सरकार बिनि जि नीति बिथांमोननि नीतिखौ जोङो मोजां मोनाखै बिथांमोना जे आदर्श गैया बिथांमोना जे एनडिपि आरो एबसुनि जे 35 इयार्स संग्राम खालामनानै बिटिआर सुक्ति खालामबोदोंमोन बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिथांमोना रायजो राजानि भट लानानै बिथांमोना बिटिआरखौ सालायदोंमोन दा बिथांमोना सामलायनायनि गेजेरजों जाय नेताफोर जोंनि 14 चिरां दुवाराव जायनाखि फेरेंगा सार बिथांमोना इग' दुगाजों बिथांमोना इउपिपिएल सरकारखौ सामलायदों बिनि थाखायनो जोङो मोजां मोनाखै जोङो फरायसा आफादाव थानानै 13 इयार्सखौ जोङो प्रमद बर'जों आन्दालन खालामफादोंमोन बे आन्दालन खालामबोनायनि गेजेराव जोङो नुबोबाय जे बिटिआर सुक्तिखौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जेरैबायदि सुक्ति खालामबाय बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथांमोना जेरैबायदि सामलायदोंमोन बिथांमोननि सामलायनायनि गेजेरजों जोङो नुबोबाय जेरै बिटिआरआव जाय दुखुआरि सुबुंफोर दङ जायफोर न'खरफ्रा मुंख्लं जानानै मुंख्लङैनो दङ जाय बन दाननानै जाग्रा बे बन दाननानै जानानै दङ बिथां प्रमद बर'आ बुंदोंमोन बिटिआरआव थानाय गासैबो आइ आफा गरिब गुन्द्रा सुबुंफ्रा नैबे बिटिआरनि गेजेरजों गासैबो मोनफा मोनफा फारि फारि सल्भ जालांगोन सुफुंजोबगोन होननानै खोथा होदोंमोन नाथाय बेफोरो गासिबो फैलार बिनि थाखाय जों दुखु मोनदों बिनिफ्राय जोङो बिपिएफ सरकाराव जयनिं जाबाय आरो बेबायदिनो जों नुबाय गासैबो नेताफ्रा इउपिपिएलनि नेताफ्रा माने गोरोबलायनाय गैया जे डिस्ट्रिक्ट लेभेल होन ब्लक लेभेल होन प्राइमारि लेभेल होन बिथांमोना मा होनोबा बिथांमोना स्किमनि गेजेरावसो गावजों गाव सेलाय बिलाय एकदम हिंसा हिंसि भाब दङ आरो बिनि थाखायनो जों बे इउपिपिएलखौ जगदान होनाय जायासै जोङो थोंजोङैनो इउपिपिएलआव हाबालासिनो बिपिएफआव जयनिं जानाय जाबाय नोंथांनि नुनायाव इउपिपिएलआ गोरोबलायनाय गैया नामा गावजों गाव जोंनि नुनायाव गोरोबलायनाय गैया जे जोंखौ ब्लक लेभेलावबो लानानै थांदोंमोन प्राइमारि लेभेलावबो लानानै थांदोंमोन बिथांमोना जोंखौ पर्टफलि होननानै लानानै थांदोंमोन बिथांमोननि एनायनिखौ नुनानैनो जोङो जगदान जायाखै नोंथांमोना दिनैहाय बेहाय बबे बबे दोलोनिफ्राय आरो साबेसेजों जयेन बेहाय एक्स एनडिपि फोरनिफ्राय दङ जोङो एक्स एबसु हिसाबै जोङो 7 दङ आरो गासैबो जे एबसुनि आन्दालनाव ओंखारग्रा रायजो राजा आइ आफाफोर बिथांमोना दिनै 57 जन जोंजों लोगोसे जयनिं जाफैबाय